जों दिनै 37 दोनस्रि हिसाबै इउ पिपल हान्जानिफ्राय गासै जोंनियाव 80ता बुथ दङ। बे बुथ कमिटिखौ लानानै जों मोनसे सन्मिलन खालामदों। जिहेतु जोंहा इउ पिपल हान्जानिफ्राय गासै 40ता समस्तियाव जेसेबांखिनि बुथफोर दं बेवहाय बुथफोरखौ दाजोबनानै सन्मिलन खालामबाय थादों आरो बिदिनो जों दिनैहाय बे सन्मिलन खालामदों आरो मोनफ्रोमबो बुथनिफ्राय जोङो गासै 40 सा बेबायदि फैनांगौ होननानै जोङो बिथोन हरदोंमोन, खावलायहरदोंमोन। नाथाय दिनै जोङो खोब गोजोननाय मोनदों, गोसोआव खोब गोजोननाय मोनदों। मानो होनोबा नैबे 37 दोनस्रि समस्तिया दिनैहाय बिटिसि सरकारा 2005 मायथाइनिफ्राय जिहेतु जोंहा बे सरकार जाबोदों बिटिसि हिसाबै, नाथाय जोंहा दोनस्रि समस्ति हिसाबै थांनाय 2015 मायथाइनिफ्राय बेवहाय सरकार तरफनिफ्राय बिजाथि जों मोनबोआखै। थांनाय 15आव बिपिएफनि सरकार जादों, नाथाय एमसिएलआ बे इउडिएफनि देरहाबाय आरो थांनाय 2020 मायथाइयाव जोंहा बेवहाय बिपिएफनि प्रेस मुसाहारिया देरहाबाय, नाथाय इउ पिपल सरकार जाबाय। दा बे बिथिङाव बे 37 धोनस्रि समस्तिनि साफ्रोमबो सांग्रां भटार्स आरो लोगोसे इन्टेलेक्सुवेलफ्रा दिनै सानखांनाय फैदों, उपलब्धि फैदों जे सरकाराव थानाय बिजाथि गैयाब्ला बेवहाय जेसेबांखिनि नांगौबायदि माने जौगानायफोर खामानि मावनांगौ बेयाव गोबां रोखोमनि उसुबिदा जायो। दा जोंबो दिनैहाय 2020 मायथाइनिफ्राय दिनै सरकार जाबाय इउ पिपलआ, नाथाय जोंहा दिनै मा होनो बिजाथि गैया। जोंहा दैथायजानाय बिजाथि गैयियाव गोबां खामानि मावनाय गाव गावनो दिनै उपलब्धि खालामनो हादों। बे बिथिङाव जोंनि भटार्सजों लोगोसे जोंनि बुथ कमिटिनि जेसेबांखिनि दिनै बेयाव नुजाफैदों फ्राय गाव गावनो गोसो जानानै दिनै फैदों आरो बेखौ आङो नैबे 37 धोनस्रि समस्तिनि सासे माने इउ पिपलनि मावथि हिसाबै गासैबो बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो भटार्स लोगोसे बुथ कमिटि, प्राइमारि कमिटि, ब्लकनि, इउथनि, वमेननि गासै मावथि बिथांमोनखौ आं धन्यबाद होदों। लोगोसे दिनैहाय बेवहाय बे 37 धोनस्रि समस्तिखौ उद्धार खालामनांगौनि सार्थआव नैबे 4 बोसोर खावसे बोसोराव जेरैबायदि जोंहा चिफ डिपुटिसिप बिथांमोना जेसेबांखिनि माने सरकार तरफनिफ्राय जोंहा माने अनसुंथाइफोर होनांगौ बा जौगानायनि खामानिफोर मावना होनांगौ बेफोरखौ मोनसेबो खम खालामाखै आरो लोगोसे पार्टि तरफनिफ्रायबो बिथांमोना डाइरेक्ट जोंनो बिथोन हरनानै बा मा मावनांगौ बेखौ हरबाय थादों आरो दिनै बेखौ नोजोर खालामनानैनो बेवहाय जोंहा बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' आरो जोंनि इउ पिपलनि आफादगिरि आरो लोगोसेयै बेयाव इएम फैदों डक्टर नील स्वर्गियारिजों लोगोसे बारग' माने मन्त्रि चन्दन ब्रह्म आरो लोगोसे माने खाम्फा बरगयारि बारग' डिपुटि चिफ बिथांमोनाबो फैनानै इउ पिपल हान्जाया दिनै मा मावनो थांगासिनो दं, मा मावबाय थादों आरो फैबाय थानाय दिनाव जिहेतु जोंहा सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव बेयाव जे इउ पिपलआनो सरकार दाफिनगोन बेयो 100% बे रोखा आरो बेखौ लानानैनो दिनै बिथांमोनाबो रायजो राजानो दिनै बे बानिखौ होफैदों बा फोसावना होदों आरो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब ओंखारबोदों आरो बेनि थाखाय आङो साफ्रोमजों आं गोजोननाय बावहरदों। थांनाय बाराव नोंथाङा सासे बिजाथि हिसाबै गसंदोंमोन, नाथाय खाफाल नोंथाङा जेननो गोनां जादों। बे बाराव नोंथाङा माबाफोर थिरांथा लादोंमोन बिहारनिफ्राय गेलेनो? आङो थांनाय बाराव 2020 मायथाइयाव बेवहाय बिजाथि हिसाबै गसंदोंमोन, नाथाय खोब खम भटनि गेजेराव आं जेननो गोनां जादों। मानो होनोब्ला बे समाव जोंहा कर'ना भाइरासबो जाबाय, कभिड-19 माने एफेक्ट जानायनि लोगोसे जोङो जिहेतु दल हिसाबै गोदानमोन आरो आंखौबो माने दल हिसाबै सिनायनाया खुब खममोन आरो इउ पिपल हान्जा हिसाबै जे गासै बेवहाय 37 धोनस्रि समस्तियाव जोंहा 13टा माने बिसिडिसि बा प्राइमारि कमिटि दं, बेफोराव खामानि मावजोबनायाव गोबां उसुबिदा गोलैदोंमोन। नाथाय नैबे 4 बोसोर खावसे बोसोर जाबाय, 4 बोसोर 6 दान बारलांबाय दिनै सरकार जानाया आरो बेवहाय आंखौ दिनै माने सरकार तरफनिफ्राय बेखिनि ओनसोलखौ रायजोखौ सिबिनो थाखाय जि सुबिदा होदों, सुबिदा होनायखौ आं लानानै बे ओनसोलनि जेसेबांखिनि जोंहा भटार्सनि गामिफोर दं बा प्राइमारि कमिटि दं, बुथ कमिटि दं, मोनफ्रोमबो गामियाव दिनै आङो हाबबाय आरो रायजो राजा आं सावरायदों, जि हादों एसे एनै मावनानै होदों
आरो अखौबा मावना होनायनि खोथा होदों आरो बे बिथिङाव जोंहा सरकारा जोंनो हेल्प होदों बा जोंखौ TLCC बा BCDC फोरखौ जों मावनो थाखाय हेल्प होदों आरो बे बिथिङाव रायजो राजाया जुदि लुबैयोब्ला आरो दला जुदि आंनो जुदि सासे बिजाथि हिसाबै आंखौ गसंनो जे सुबिदा होबा आङो 100% बेयाव माने बिजाथि जागोन होननानै आङो गावखौनो दिनै थिरांथा लानानै दङ आरो दा बे दला जुदि होयोब्ला आरो वार्कारफ्रा जुदि बेयाव खामानि मावोब्ला आरो भटार्सआ जुदि भट होयोब्ला देरहागोनना बे रोखा होननानै आं दिनै फोथायनानै दं आरो आंबो बेक्ति हिसाबै साखा बारा जानानै दं दा रायजो राजाफ्राबो दिनैहाय फ्राय मोजां मोनदों जानो हागौ आंखौ मोजां मोनदों जानो हागौ आंबो मोजां मोनदों बिथांमोना जेरावखि थाया आंनो खुब सहजग होयो आरो आं सासे मावथि हिसाबै खुनु उसुबिदा मोनाखै आरो खामानि मावनायाव ब्लक लेभेल पेरेन्टस बडि बिथांमोनाबो 100% आंखौ हेल्प खालामदों लोगोसे BCDC चेयारमेनफोर दङ गासै 13टा BCDCआव जोंहा 9टा BCDCआ UPPLनि मोनब्रैया BJPनि चेयारमेन बे गासैबो 13टा BCDCआवबो आंखौ माने हेल्प होदों चेयारमेन मेम्बारफ्राबो हेल्प होदों इउथ बिथांमोनाबो हेल्प होदों आरो कर्मीफ्राबो जेराव थाङो बेयावनो माने मोजां माने सहाय खालामदों आरो मोनफ्रोमबो बुथ कमिटिखौ जों दिनै क्रस चेक खालामबाय आरो बेयावबो गासिबो अके दंजोबो दा बिनि थाखायनो बे दिनैहायनि जि बुथ सन्मिलन बे खुब साक्सेस जादों आरो बेखौनो लानानै आं खुब गोजोननाय मोन्दों फोथायनाय मोन्दों नेक्स्ट टाइम माने फैबाय थानाय बिसायख'थियाव जुदि पार्टिया जुदि हाइकामान्डआ जुदि आंनो जि बिबान होयो आं बेखौ मावगोन आरो दला जिखौ थोनो आं बेखौ मावगोन आरो रेडि जानानै दं आं